खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों बिटिआर सोरखारा सासे इएमखौ बोख्लायबाय जिएसपिनि एमसिएलए आरो बिटिआरनि इएम गणश्याम दासखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना खौरां मोनदों। बिटिआरआव बिजेपि एजिपि इउपिपिएल आरो जिएसपिनि जथाय सरकार सोलिगासिनो दङमोन नाथाय नब कुमार सरेनियाया जथाय दोलोनि सोमोन्दोनिफ्राय दोरोदलांनायखौ नोजोर होनानै आरो जिएसपि बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल जथाय दोलोनि हेंथायै माखासे बिबुंथिफोरखौ ससियेल मिडियाआव लाखिबोबाय थानायखौ नोजोर होनानै माखासे समबो होनाय जादोंमोन रोखा खालामना होनो थाखाय नाथाय रोखा खालामना होयैनि जाहोनाव इएम गणश्याम दासखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय रायजो बेंगिरिनिसिम लाइजाम हरनाय जादोंमोन होननानै मोनथिनो मोनदों आरो लाइजामनि सायाव गनायथि मोननानै इएम गणश्याम दासखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय होनना रोखा खालामना होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। खाम्फा बरगयारिया एमपि इलेक्शननि सिगांनो इउपिपिएलआव जयेन जानो गोनांमोन नाथाय बिथांखौ जयेन जाजानो गिनानै खस्थ' मस्थ'यैब्लाबो थाखा गारहोनायनि मिजिंखौ लानानै आरो बिपिएफआ गावनि मुंखौ थिसनफिननो थाखाय खाम्फानो टिकेट होनानै एमपि इलेक्शन गेलेहोदों होनना बुंदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारिया। खाम्फा बरगयारिया गावनि जेननाय आरो देरहानायनि जेबो बाथ्राखौनो रायज्लायनो हाला बिथाङा जेनखाबाय आरो केम्पेइन खालामखांनानै न'आव फैफिनब्ला जौ लोंनानै रुखु रुखु गाबो होननानै प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि इएम रनजित बसुमतारिया गले गले बुंबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों दि खाम्फा बरगयारिया एमपि इलेक्शननि उनाव इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन होनना प्रेस मिट लानानै रायजो राजानो फोरमायनानै होदों इएम रनजित बसुमतारिया फैगौ 2025 मायथाइयाव 14 नं चिरां दुवार ब्लकखौ खाम्फा बरगयारिनिनो थिग खालामनानै दोनखाबाय होनना बुङो रनजित बसुमतारिया। राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थिनि आदब खायदाफोरखौ बाहायनानै माबोरैहाय अपोजिशन पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ फुस्लायनानै गावसोरनि आखायाव लाबोनो हागोन बिनि सायाव सानो रायजो राजाखौ माबोरैहाय बांसिनहै बोनो हागोन बिनि सायाव सानो आरो मोनफ्रोमबो दोलोआनो गाव गावनि दोलोखौ गोख्रोङै लाखिनायनि खामानिखौ मावो। एमपि इलेक्शननि उनाव जेननाय आरो देरहानायखौ लानानै खाम्फा बरगयारिया इउपिपिएलआव थांनाय थाङैखौ समासो खिन्थासिगोन। क'क्राझारनि सनापुराव जानाय एबेक्सननि सायाव इएम रनजित बसुमतारिया बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे एबेक्सनखौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरासो सोलो बाहायनानै खालामदों होनना बुंदों। बेखौ खालामफ्लादोंसो होनना बुङो रनजित बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिपिएफनि चेनेलाव एबेक्सन खालामनायनि सानसे सिगांनो बाथ्राया ओंखारग्रोखादोंमोन होनना बुङो बिथाङा। बे एबेक्सन खालामनाया खैसारसो होननानै बुंदों इएम रनजित बसुमतारिया। जायफ्रा बेबायदि खैसार खालामदों बिथांमोनखौ साजा होगोन होननानै बुङो बिथाङा। बिथांमोननि सायाव केस रेजिस्टारबो खालामगोन होननानै रोखा खालामनानै होदों। नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो एबेक्सन जानाया आरो बाथ्राया बेसेबां सैथो एबेक्सना खालामफ्लानायसो होननाया बेनि थार सैथोआ थाबैनो ओंखारगोनखौ जोङो आसा खालामो। बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब लानानै फैदों रायजोफोर। थांनाय साननैसो सिगाङाव बिटिआरनि गाहाय खुंगिरिया जेलाव थानाय एक्स एनडिबिफोरनि न'खरनि गार्जेनफोरखौ लानानै सावरायलायनाय जानानै थाङो। नाथाय मा सावरायखो मा खोथा होखो बिटिआर सोरखारा? मख'नो गोनांदि जेलाव थानायफोरनि गार्जेनफोरखौ मा बुंनानै लिंहरदोंमोन सावरायमेलाव बेफोर बाथ्राफोरा मोनसे कल रेकर्डनि गेजेरजों सोराङाव फैदों नामा? लोगोसेनो एमबाथाया आलाय जानो हासिगौ होननाय दुखुनांथाव बाथ्राया बे कल रेकर्डआव नुजादों। नोंथांमोना जुदि मोनथिनो सानोब्ला गोसो दङब्ला नैबे कल रेकर्डखौ खोनासंनो हागोन। बाथानालाय माबोरै जाखो? बिनिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव। बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै माबा बहनगोन मागोन। बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै। मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबनानै लादों। गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबनानै लादों आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों। हेलौ बागि औ आंलाय लाफा बुंदों। दे नै कर्टआव फैदों आङो। आदसा दिनै कर्ट दंमोन ना? औ मारैथ' खबर सबर? खबर सबरथ' दङलै आं न'आवनो दं।
रायज्लायनो मोननाया गोबावथारसोमोनना बेखायनो हरदोंमोन हाब बिराद गोबाव जाथारदों मा गोसोखांना हरखालि नोङो गोसोखाङोलै सम बागि फ्राय आंथ' ओरैनो दंथ'यो दायो ओमफ्राय माबोरै जाखो नोंस्रालाय खबर सबरफ्रा गनायनि खबरफ्रा मा रोखोम मावबाय बेफोरबायदि गनायनि जेबो खबर गैयालै बागि थारमाने बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै जाखिनि गनायनि मानायनि रायलायदों मादों होनना बुङो बे नंखायसो रायलायाखै गनायनि जेबो माबा गैया खबर गैया निउस मिडियाफ्रावलाय खोनासोगारदों जोङो हरसिगोन होननानै माथो है नङा बेफोरो जों थारमाने रायलायदोंबा मादोंबा जों मिथिखायो ओमफ्राय थगायनायसो बेफोरो थगायदोंसो नङा उकिल हमबाय माबाय बेफोरबायदि बहुद खोथा दं बे उकिल हमना होदों होननाया नंखायसोलै थारमाने बिसोरो मोनसे ग्रुपनोल' हमना होदों आरो जे ग्रुपनो हमना होदों बेयो थारमाने मानसि खम ग्रुपनोसो हमना होदों थारमाने बिसोरो मिथिं दावथिं खालामनायफ्राव उकिल हमनानै होबाय जेलाव थानायफोरनि थाखाय होननानै बिसोरो रायजोफोरनो बुंनो मोजां जानायनि थाखायसो बेखौ खालामदों आरो बिदि उकिल हमनानै होआखै जेनेरेलाव मानो होनोबा दिनैसिम उकिलखौनो जों नुवाखै दिनैसिमबो थारमाने जोंना साखि फैगासिनो दं प्रटेस्ट उइटनेस फैनानै थांबाय होनबाबो उकिलानो फैयाखै होमबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय बे नंखायसो थगायनायसो आरो बेफोर रायजो राजाफोरखौ थगायनायसो हमनाय नंला होमबा बेयो उकिल हमनाया नङालै बेयो ओरैनो थगायनायसो जोंनो नुवाखै जोंनानो साखि फैगासिनो दं आरो साखि फैनायाव जुदि उकिल फैयाबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय थगायनायसो बेयो बाथानालाय माबोरै जाखो बिदिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव बयजोंबो जाबसिनजोब्बाय रायलायजाला बिदिखौ खुनु माबानिबो बासायनायनि लामा गैखाया आरो जुदि पलिटिकेल पावाराव थानाय सरकारा बहनाबा मालाबाबो बासाया आरो बियो एकदम डाइरेक्ट आलायनायाव थांखायो थारमाने बयजोंबो होजोबखाबाय दाबो दं मानसिया होफिनगासिनो जोंजोंबो दङ साबसिनजोब्बाय बरनबाथ' बियो बरननो हागौना सरकाराव थानाय हिसाबै प्रमद बर'आ हायोब्रा हायो जेलाव थानायफोरनि सायाव बुंनाय दंमोन बहननो हायैनि खुनु कुइसनानो फैया बेहाय मानो होनोबा बे सुक्ति जादों सुक्ति जानानै जुदि गवाबालाय मा जाखो बेलाय खबर मोनदोंमोन न'निफ्राय आयंमोना सहैदों गैया फैयाखै बिसोरखौ आं लेंहरलालै लेंहरबाबो खस्थ'सो होनाय जायो बोराय बुरि जाबाय आरो आइया बोरायाथ' जोंना 9 बोसोर जाबाय फैनो हाखाया दिनैसिम मोखांखौ नुवासै 9 बोसोर गारि मटर गाखोनो हाया ओमफ्राय आइयाबो फैनानै थांफिनबाथाय लोमजाहैयो बेखायनो आं लेंहरलालै खस्थ'बो होनाय जायो एसेबां गोजाननो थाखा फैसाबो आरो लस जायो ओइ बाहागि नोंनि फुराना लोगो रायलायनोलै सनितपुरनि एसे रायलायहरलाय हरलाय बाहागि ओइ आयो नै मोजां देहाबो बिदिनो देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ ओमफ्राय खबर सबर दङलै जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि खामानि दामानि बेफार बानिज्यबो मोजां नङा बाबो समस्त आंनाबो गाज्रिलै खबरा दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय बेयावबो थांनो नंदोंमोन थांनाय जायासै थांनोनो हायासै न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा मामानो हायासै आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला रावबो राव होला मा खालामनो जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै हिनजावाबो गैला जेरैबो जारलासो दा फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय बिफा बोराया दिनै बिफा बोरायासो खामानि मावै मावै हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो उफाय गैया मा खालामनो 9 बोसोर जाबाय दिनैसिम दाखालि खेबसे फैनानै थांबाय बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय मा हरनो हानो गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन सिङावलाय आरो नोंसोरना मा सोलिनो
बिराद दुखुसो जानानै थाबाय बिमा बिफानि माबाखौ बानगारनो मोनैया बाहागि बिराद गिदिर हांमा थालांसिगोनलै औ बे मोनसे थाबाय आरो दुखुआ बेफोरबायदि मालाबाबो आं जाथिनि नाजानायाव बेफोरबायदि जागोनखौ आं मालाबाबो सानाखैमोन आरो जाथिनि मावनो होननानै ओंखारदों जा रोंगौ बेखौ लानानै बेफोरबायदि जागोनखौ आं सानाखैमोन आरो खोनाबावदों दाखालिबो ओरै सोरबा सोरखौबा न'खरनि गारजेनफोरखौ लेंहरदोंमोन जाहैदों बे प्रमद बर'आ आच्छा माबा बुंदों माने फार्स्टआव लेंहरनायफोरावथ' थाङाखैमोन जाहैदों उनावहाय न'खरनि गारजेनफोरखौबो होनबायनो मानसिफ्राथ' जेलनिफ्राय गबोबाय बेनिफ्राय न'खरनि गारजेन फैनानै लांफैनो हासिगोन मानसिखौ होननानै बुंहरबाय ओमफ्राय दाथ' बिदि बुंनाय लोगो लोगोथ' आरो मानसिफ्राबो जाथि खुरमा बाय बाहागि गासिबो गामिनि रायजो राजा ज' थांबाय जेलनिफ्राय गबोबाय होननाय लोगो लोगो दाथ' हजोंहाय थांनाय लोगो लोगो मामा आर'नाइ सोनो नागिरबायनो आर'नाइ सोनायाव नागिरनायाव बुंबायनो रायजोफ्रा ओहो जोंखौथ' मानो सोनो आर'नाइ जोंखौथ' आर'नाइ सोलायलायनाय जोंथ' जेबो खामानि मावाखै नोंथांमोना जेलनिफ्राय गासिबो मानसिया गबोजोब्बाय गावबागाव न'खरनि गारजेनफोरा फैनानै लांफैदो होननानै बुंहरनायखायसो फैदों जोङो बिदि जादों आरो दाथ' आरो जों बोरै आर'नाइ सोजानो होननानै जों नोंसोरो जायखौ सोनांगौ जेलाव थानायफोरखौसो नोंसोरो आर'नाइ सोनांगौ गबोयोब्ला खिन्थु जों सोजाया होननानै बुंदों जाहैबाय आरो मानसियानो गवाखै बोरै गबाय होननानै आर'नाइ सोलाबायनो नागिरखोसो बेनोथ' जादों दा लांनो नागिरदोंमोन खोमा बेफोर माबाखौ दा बेनिफ्राय होनबाय जाहैदों जोङो आंथ' सिगां बिसोरखौ एनआइ केस नांदों होननानै मिन्थियाखैमोन रायजो राजाफोर दासो आङो एनआइ केस नांदों होननानै मिन्थिबाय दा बिसोरखौ बख'नो थाखाय आं आखायाव लाबाय होननानै बुंदों जाहैबाय बे रायजो राजानि सिगाङाव बेनिफ्राय होनबायनो आरो फ्राय सोरबा सासेया होनबावदों जाहैबाय बिसोरो बारा ओरैनो गबोखानांगौआबो बारा सम गैखाला मथा मथि 1.5 बोसोरसो नांबावगोन 1.5 बोसोरसोनि उनाव बिसोर गबोजोबसिगोन होननानैबो बुंदों जाहैबाय बिसोरो बिसिम मामा बुंदों आरो बिसोरो 1.5 बोसोरनि उनावसो गगोन 1.5 बोसोरनि उनाव गबोजोबसिगोन बिसोरो नांगासिनो दङ बेफोरबायदि खोथा बुंदों जाहैबाय ओमफ्राय गारजेनफोरनो 5,000 फैसा राननानै हरदोंनो